खुलुमबाय। दिनै 24 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो दिनै गिबियावनो दङ। मेष राशि फालांगियाव मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। बृष राशि फालांगियाव मुलाम्फा जागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि जुदि नोंथाङा खामानि मावगासिनो दं अब्ला ट्रेन्सफार जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कर्कट राशि साख्रिनि थाखाय नाजानाया जाफुंसारगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। सिंह राशि जुदि नोंथाङा फालांगि खालामनो सानदों अब्ला साना मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थासारिया गाज्रि जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा हरखाबै मोनसे गिदिर अफार मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि लेनदेन आरो फालांगिनिफ्राय मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मकर राशि फालांगियाव मुलाम्फा जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि फालांगिनि फारसे मोजां जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि रांनि आंखाला फालांगि आरो जिउआव गोहोम खोख्लैगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि बरनायनाया एसेनोसै। गोजोन्थों।